मा फिल्म खालामबावो मा फिल्म खालामो हा मा फिल्म खालामो थाम्फैया फिल्मखौ खिथादोब्रा मा फिल्म जायो थाम्फैनि फिल्मा थाम्फैया औ ओरैबायदि फिल्म खालामनो हायो औ थाम्फैया मिथियाब्ला रादाब रादाबबो बुथुमो थाम्फैया थाम्फैया औ ओमफ्राय बाथ'रिबो होयो मिथियाब्ला गोखा गोदै बेखौबो जायोनो आरो थाम्फैया ए ओमफ्राय मा थाम्फैया बेसे गिदिर दं होनदोंमोन मानसिनि समान समान दं आरो बबाव नुवा नोङो बे नोंनि मबाइलाव नायबा नुयो माथो नोंनि मबाइलाव नायजोबो माथो मानसिनि समान नोंसो मबाइल गिदिर लालायलायो दा देखायनानै होदोब्रा मबाइलनिखौ मबाइलाव नायलाय मा नाम लिरनांगौ मा नाम लिरलायनो मा नाम लिरनांगौ खिथादो थाम्फैखौ लिरलायनांगौ नायदोब्रा नायबालाय बोरै नुलाबायनांगौ जाखो नाम नांगोन ना मा नामनि बियो थाम्फैया नायदोब्रा अनेक रोखोम थाम्फै दङ थाम्फैया गुफुरबो दं गोसोम सोमजोबो थाम्फैया ओमफ्राय ओंखाम जानो रोङो ना रोङा थाम्फैया ओंखामखौ जानो रोङो ना रोङा ओंखामा थाम्फैया ओंखाम जानो रोङा सोर बुंदों मबाइलावनो थाम्फैखौ माथो ओमफ्राय बै सादायाव मा दं देलाय बुंलाय सादायाव मा दंखाय थांखु दं थांखु दं माथो जेबो गैया जेबो गैया मानोथो जायो नोंलाय होनबालाय मानो जायो बे जाबाय खुगानि रयस'ब्रा रयस' माने गोथाव खाराव माराव मोननायखौ मोजां खालामग्रा होनदों औ मिथिया ओमफ्राय बेखायनो थांखुखौ जायो आरो खिन्थु बे थांखुखौ गोबोरखियावसो फबो दा गोबोरखियावसो फबना दोनो कालार जानायनि गोबोरखि जाग्राया ससमायाबो एम्फौआबो ससमायाबो फिल्म खालामो मिथियाब्ला ससमानिबो फिल्म दंबावो माथो होनदों होमबा नों मानसिनि फिल्मखौ नाया बबे सिखोमोनाव फिल्म मानसिनि फिल्म नुवा नोंलाय आयै होमबा नों थाम्फै गासिबो बाव फिल्माव मानसि गैया ए बे फिल्मखौ बबाव खालामदों नोङो अबाव खालामदों दंफां गोजौआवसो खालामो दंफां गोजौआवसो माथो होनदों मानसिफ्रा आसल मानसि गोजा ए मावना जानो रोङैफोर होनो ओंखायनो फिल्म खालामो बिसोर ने मोसानो रोङो ना रोङा बिसोरलाय फिल्म खालामो होनबा माथो बुजिबाय ना फिल्मनिया मोसानाया बेलेग फिल्मा गावलायनाय बुलायनाय थायोना ओमफ्राय मारै साइन्सनिखौ रोंलालै मारै औ साइन्सनिखौ रोंलायबावनांगौसो आरो ना साइन्सनि गिबियावनो बुङो मारै मा होनना लिरदों बबेयावनो बुङो साइन्सनिखौ बुङो औ साइन्सनिखौ बुङो औ ओमफ्राय मारै जागोनलै देलाय मोसानानै खिथालाय हायो ना हाया मालाबा मोसानो बिसोरजों हायो आं मिउजिक दामना होगोनब्रा बिसोरजों हायो सोरजों बिसोर जाबा दैयाव कम्पिउटार खालामग्रासो जाम्बा दैयावबो कम्पिउटार खालामबावो ओंखायनो मा होनो साना सानजाहा ओंखारोनो सोनाबा हाबो ओमफ्राय सोनाबा हाबनानै बबेयाव थायो सोनाबा हाबनानै बबेयाव थायो नोंथ' नुवाखै सान हाबनानै थाग्रा जायगाखौथ' नुवाखै नोङो सान हाबनानै थाग्रा जायगा दं दंफां फांसे गिदिराव सिङाव हाबनानै थायो मिथिबाय नायनो रोंनांगौब्रा नों नायाखैना सम्पन्न साइन्टिस्टखालै ए खोनासं दाउसिन दाउलायाबो सान अखाफोर दंनो जाम्बा दाउसिन दाउलाया बोरै सान अखाफोर थानांगौ जाखो मा होनदों नोङो बिखुङाव थायोना खर'आव थायो सान अखाफोरा दाउसिन दाउफोरा खिथानो रोंगौ नाथाय मा होनो बै गोदो सोरजिखानाय अख्रांनि अखाफोरखौ हाया दांनो हायानो ए दांबालाय मा जायो दाख्लै थांबाय माथो अख्रांसेयावनो मानसिफ्रा थांबायब्रा थांदों सियानायफ्रा अख्रांसेयाव थांनानै नायहैजोब्बाय जानानै लोंनानै खिनानै फैबावबाय अख्रांसेयाव दाख्लै आइया बाब्रे माजों थांदों बेखौ मा होनो नासो थांदों ना माथो नाया माबोरै थांनांगौ जाखो
दैबो गैबावासो अखाफोराव दैबो गैबावासो मानि बायदि साना सानजाहा हा ओंखारो बे सोनाबहा हाबो ओमफ्राय अख्राङावलाय बोथोर दै थानांगौ जाखो अख्राङाव हालेवबावोनो हालेवो जाम्बा मा होनदों मा दं मानसि दं ना थाम्फै दं नायदो नों नायदो बेयाव नों मबाइलावनो फैयोबा मानसि दंलै अख्राङाव नायदो मबाइलावनो नुजोबोबा जाम्बा दे आं इउटुबाव आगारगोन दै बयबो नुनायनि होमबासो नै बदाया होनना सिनायगोन ना नामा आं नामा बदाय नङालै माथो नाम बसुमतारिसो साफारियावसो दङ बदाया सनजित बसुमतारी बदाया साबखाथियाव ओमफ्राय बे सामब्रामनो खांख्रिखला लानायफ्रालाय सामब्राम जा माबाबो जायो अमा खायाबो जायो जायोनो बे जाबाय मा दे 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 आरो गाबोन लाफिनबावगोन गाबोनलाय मोसानानै देखायनांगोनलै एसे सोलोंखा बे मानसिफ्रा नायगोन ना नोंनि मोसानायखौ जों मानसिनि मोसानाया बेलेग बिसिनि मोसानाया बेलेग ओंखायनोथ' नों मोसानानै देखायनांगोन गाबोन दै दे